जोंहाथ' एक्सप्लरेटरि फर्स अर्गानाइजेसन हिसाबै खामानिया गोबां दङ जिहेतु जोंहा बे बैसोआवबो जों माने आलादा हादोर जांख्रिफिननो होननानै ओंखारदों। इन्ट्र' भिडिअ'आव आङो जायखौ देखायदों बियो अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि मोनसे सावरायमेल। मोनबा डिस्ट्रिक्टजों बिथांमोना एक्स भलन्टियार फर्सनि सोद्रोमा बिथांमोना मोनबा डिस्ट्रिक्टजों तामुलपुरनि दारांगा जुलियाव मोनसे सावरायमेल लादों। जे बिथांमोना मा फोरमायदों बेखौ दसे उनाव नोंथांमोननो आङो देखायगासिनो दङ। दा बिथांमोना जे गावसोरनि आफादगिरि बे आफादगिरिया रुंसारि जानायावहाय बिथांमोना बे आफादखौ दैदेननो थाखाय अल बड' एक्स भलन्टियार फर्सखौ दैदेननो थाखाय बिथांमोना सासे एडपआव आफादगिरि लादोंमोन। फर द 6 months 6 मासनि थाखाय बिथांमोना एडपआव सासे आफादगिरि लादोंमोन। दा बे 6 मासआ जोबनाय लोगो लोगो बिथांमोना दा गोदानै आफादगिरि सावरायलायनायनि गेजेरजों थ्रु द डिस्कासन एमंस्ट द मेम्बार्स अफ अल बड' एक्स भलन्टियार फर्स they have taken decision to choose a permanent president of All Bodo Ex Volunteer Force. All Bodo Ex Volunteer Forceৰ স্থায়ী সভাপতিৰ কাৰণে 5টা ডিস্ট্রিক্ট মেম্বাৰ কৰ্মী সকলে আলোচনা বিলোচনাৰ দ্বাৰাই তেখেতসকলে এই সিদ্ধান্তটো লোৱা হৈছে। दा बेखौनो आङो बुंनो सानो जे बिथांमोना जा थांखि लानानै आवगायदों बे थांखियाव सौहैथों आरो जोंनि रोजा रोजा बर' रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ मदद होथों। खारन बिथांमोना गोदोनिफ्रायनो दिनैसिमबो बोराय बैसोआवबो बिथांमोना जिरायाखै। हारिनि थाखाय बड'लेण्डनि थाखाय बिथांमोना खामानि मावबाय थादों। पृथक रायजो बड'लेण्डৰ কাৰণে एक्स बड' भलन्टियार फर्सত মেম্বাৰ্স কৰ্মী নেতা সকলে এতিয়াও কাম কৰি আছে। এই কাৰণে মোৰ পাৰ্সনেলি মোৰ তৰফৰ পৰা তেখেতসকলক কোটি কোটি ধন্যবাद মই যাচিছোঁ। दा अब्ला बिथांमोना मा डिसिसन लादों बिथांमोननि खुगाजोंनो नोंथांमोना खोनासंदो आरो जोबनायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय। गिबियावनो मिडिया पार्सनखौ बरायग्रोनो थाबाय। लोगोसे जोंनि मोनबा जिल्लानि मानगोनां मावथि नोंथांमोन। जों दिनै नैबे मेलनि गेजेरजों जोंहा थांनाय आफादगिरि रुंसारि जानायनि उनाव बिथां दलित कुमार ब्रह्म बिथाङा रुंसारि जानायनि उनाव जोंनि भाइस प्रेसिडेन्ट सेन्ट्रेलनि पान्डु कुमार ब्रह्मखौ जोङो आफादगिरि हिसाबै गायसनना लायो। बिनि उनाव उदालगुरि जिल्लायाव 28 एप्रिलाव जों मोनसे कनभेनसन बायदि खुंनानै माने आफादगिरि हिसाबै बिथांखौ गायसनो। खिन्थु बिथांखौ जों एडप हिसाबैसो गनायना लाखादों 6 दाननि थाखाय। दा फैयै जोंनिया दा 6 दाना बाबेलांबाय। बिनिखायनो जों दा सेन्ट्रेलाव एडप कमिटियाव जोबलांबाय नालाय जोंना गोदोर आफादगिरि गैया। बिनिखायनो जोङो मोनबा डिस्ट्रिक्टजों लोगो नांनानै जोंनो रोंगौथि गोनां सासे गोग्गोम मावथि आखुनि आफादगिरि नेहाथारि गायसननानै लाफिननो थाखाय जों दिनै बे मेलनि गेजेरजों सावरायो। आरो बे सावरायनायनि गेजेरजों जों मोनबा डिस्ट्रिक्टनि गासै मावथिफ्रा गोख्रों मोनसे बिथांखि लायो जे जोंहा सेन्ट्रेल आफादखौ फैगौ नभेम्बर दाननि गेजेरावनो जाहाथे गायसनफिननो हायो। बेनिखायनो जों दिनै बे हाबाफारिखौ लानाय जायो। जोंहाथ' एक्सप्लरेटरि फर्स अर्गानाइजेसन हिसाबै खामानिया गोबां दङ। जिहेतु जोंहा बे बैसोआवबो जों माने आलादा हादोर जांख्रिफिननो होननानै ओंखारदों। बिनि थाखाय जोंहा दिल्लीयावबो हान्थिनो गोनां दं। बेनिखायनो जोंनो गोरों मानसि नांगौ। दा जों अलरेडि खेबथाम दिल्लीयाव ट्राभेल मिनिस्टार ल' मिनिस्टारनो जों मेम'रेन्डाम होनानै फैखांबाय। बेनि गेजेरजों जों एसेबाबो फिथाइ मोननो हादों। दा बेबायदिनो
बावैसो जोंहा थांनायनि आरो मोनसे हाबाफारि दंबावो नाथाय दा जोङो माने पार्मानेन्ट बिबानगिरिफोर गैयिनि थाखायनो एसे उसुबिदा जानानै दङ थेवबो बिनि गेजेरजों जोङो नैबे दिनै मेलखौ खुंनायनि गेजेरजों बेबायदि माने बिथांखिफोरखौ लानानै जों नोंथांनि गेजेरजों गासै रायजो राजानि गेजेराव फोसावनाय जाबाय। स' नोंथांमोना नुनो मोनबाय खोनानो मोनबाय दा मा सानो नोंथांमोना मदद होनाय फारसे कमेन्ट्सआव लिरनानै हर हारिनि थाखाय नांनाय आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय नांनाय बिथांमोनखौ जेब्लाबो गोसोआव जायगा होनांगौ बिथांमोनखौ जेब्लाबो मदद होनांगौ आरो मावफानो थाखाय बयबो लोब लोब ओंखारबोनांगौ बेखौनो आङो आरज गाबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ।